哎，查拉发他绕查拉，查拉木糊了我个呀查拉，阿库了我个呀个查拉，木糊你古兰查拉发。हाब आदा मा सिख्ला गाखोदोंमोना इसिबां रागा रागा रानथालाय आंलाय बाजैखौसो गाबज्रिफैदोंमोन दा आंखौ गाबज्रिबाय मा नों बाजैखौ मा गाबज्रिनांगौ नोंहा साला सुवा थाराव आंनि सायाव नोंहा एसेबो फोथायनाय गैया बिदि जायो सोरबा नों बिबाजैखौनो गाबज्रिनो मोनला नामा बिबाजै साला नोंनि फैनाय उद्देश्यआथ' आलादासो साला हाराव महरबो गैया गोसोआबो साला सोमथिके गोसोमखादां साला नोङो साला बंस'आवनो साला हाराव हाथाव उजिबाय जोलियानो थिग नंखाया नों साला हाब आदा बिदि नङालै आं नोंसोरखौ बिदा बिबाजै असे बायदिसो सानो आंनि सायाव एसेबो फोथायनाय गैया नामा नोंसोरालाय बिबाजै साला सुवा माबे बंस'निफ्राय नोंजों आंजों असे जाखो बिगुर नै बिगुर जोख'जोबगोन आं साला नोंथ' आंनि हिनजावखौ लायनो मा जाबाय थादों बाहायलाय माखौ दावराव जाबाय थादों नुवाखै बाजै आदाया आंखौ नों एथ' गाज्रि सन्देह खालामनायखौ खालि बिना बानाय बिदिनो खालि सन्देहल' खालामो है मा सन्देह खालामनाय आंखौ गाबज्रिबाय नोंखौ मानो गाबज्रिनो मोननांगौ बेहा आंखौल'सो गाबज्रिनांगौमोन नों मानो नों बाजैखौ मानो गाबज्रिखो नोंलाय हा गाबज्रिनाय माथो जाखो नोंनि बिसिबा गाबज्रिनो मोना नामा आदा फाग्ला गाबज्रिबाय आंखौ गाबज्रिदोंब्रा आंनि बिसिखौनो हामा गाबज्रिनांगौ हा नोंनाथ' गोसोआ गाज्रिथार आं बेबादि मानसि नङालै आदा आंखौ मानो एथ' सन्देह खालामो नोंलाय बेदि नङा साला हाराव आंनि न'आव फैनानै एथ' गोरा रावसो बुंबावदों नोङो साला खुथा नों दानो ओंखारलांखादो नङाबा जिफोर जोबसिगोन नोङो बेथा आं बिदि नङालै आदा आं नोंसोरखौ बिदा बिबाजै असे बायदिसो सानोमोन आङो मानो एसेबां मोजां नोङो गोसोआलाय आं नोंसोरखौ दिनैफ्राय फैदोंमोन फैयाखै मा जाखो नों बायदि हाराव फुवा नै आदा फाग्ला मानसि बेबायदि खालामनो नामा नोंलाय सासेबो मानसि फैनो हायैबायदि खालामग्रासो जाबाय नोङो एबारनिफ्रायनो आंनिफ्राय फंसेबो राव मोनला नोङो आदा फाग्ला मा राव मोना जालायखो मा जालायखो बे हारावनि थाखायनो आंजों रायलायला साला मानसि सासेबो फैनो हायैबायदि खालामग्रा बेयो आदा फाग्ला नै नों आदा फाग्ला आयै बे हारावनि थाखाय नों रायलायाखै मा जाखो नैबेबो नोंनि रावमोन दामोन सोलाबा नै आंबो नोंजों रायलायाथ' सोर रायलायग्रो नायगोरनि दा सोलाबा आंबो देखो मा जालायखोब्रा आदा आं सानखाथारदोंमोन नों मानसिया थिग नङाथ' नै सोरनि हिनजावखौ दैखोनानै लाबोलायखो दिनै आरोबाव नोंनि गोसोआ थिग नंखाथाराथ' आं नोंखौ मिथिखाथारो आंनि बे बिखा बिख्लोखौ बख'ना नायदों नोङो आंनि गोसोआ थिग नंगौना नङा आच्छा नों बिनि गोसोनाय खय नाम्बार जाखो हा मा नों आंखौ नाम्बारावसो दोनबावबाय आइ जारौ बे हारावा आंनि बिसिखौबो लाइन मारिहैदोंमोन दाख्लै मोनथिगौ नोङो लाइन मारिनो आं थाखानानैबो लाइन मारिहैबावबाय नोङो लाइन मारिदोंमोनलै आदा आंनो बे स्किमनिखौल'सो रायनो थांदोंमोन नोंनि गोसो मानो बिदिब्रा बेथ' अन्थाइ बिखा स्किम थाबायदो स्किम थाबायदो नोंनाव गुलाब दानि स्किम थाबायोब्ला मा नांगौ मोनथिगौ नों गुलाब नांगोरगौ बुरफेङा बबेनि स्किमनि खोथा जाफ्लाबायदों बाहायलाय नों स्किम थाबायनो होननानै रायलायहोनानै थाङाखैथ' साला बेखौलाय सोरनि बिसिखौ मोनबोलायखो नोंलाय नोङो
杀了说能你个想听我就杀能买你来的，反正你妈咋不了我这样你倒是，妈能你比西车能比你很多吗 哈嘿마리 왜 그런 참 부자 방바이 근달리 땅 당치리 마라 그 동안에는 아무 소리 안 해서 뭐 있는 거. 아유 소나 앙뭐 살래랑바이 너 그래 근데 인적으로 가보자. 이 소문의 내기야. 누구나 너. बुरिबे फाग्लाया अबाव थांदों बियो दा न'आव फैनानै बिदुं रायलायफैथों बियो रायलायथारा आं बिजों फाग्लाजों हनै फाग्ला मावजि बुन्दाया माथो सफैबायलाय रायलाया माथो आं बे फाग्ला मावजि बुन्दाजोंलाय मा मावजिफ्रा ओंखाम जाना जाखोब्रा दिनैलाय ओइ सैमा मावजिफोर बबाव थांखो ओंखाम उखैयाखै नामा ओंखाम उखैबायबा खुरैनोसै आं मा सैमा मावजि नुखोब्रा बेलाय बे आंखौसो बुंथारदोंलै आंबो रायलायालै नों रायलायागौ माने ओइ सैमा ओंखाम उखैमारबायलै जानोसै नै सैमा मावजिफोर बबाव थांखो ओंखाम खुरबायमोन आं जाफैद' बहा थांखोब्रा फाग्लाया दाबो जाफ्रा थादोंसो बियो नोंजोंलाय रायलाया माथो आं माहाय थामारखो है बोर हो बहा थांखोब्रा है फाग्लाया आंनि राव मोनगोन नुवाखै बे है माहाय दङब्रा उफाय बहाय गोमामारखो मा गोमाखो Ay, बिमाय देखौ मोनमारबाय ना माखौ मोनखो नोंनि रावखौ मोनबायना बिमा बेनो जाबाय नों आंजों रायलाया होननाया बे रावखौथ' आं नागिरदोंमोन आंबो एसेयाव फोथायनानै बिदि गाहा फोथायोलै बिमा सना फोथाया माथो नोङो फोथायो सना जायखौ बांसिन अनो बिमा बेखौनो बांसिन सन्देह खालामफ्राङो नंगौ बिमा दालाय नोंखौ गथ' हौवाफ्रा लानानै खारनो नागिरबाय बे समावबो आं नोंखौ बिसिबां बिराव बिसिलायनानै लाबोदों दिनैनिफ्राय आं नोंखौ फोथायजासै आं नोंखौ जेबो सानथारला फोथायाबासो जा गाहा बिमा फोथायाबा सना ओंखामखौ नोंनि आखाइजों दौनायखौ जागोन ना थुदो ना सना थुदो दा बेदरजों जागोन